खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। अभिजित बरगोहाया एशियान जुनियर उशु चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। जम्मु काश्मीरनि कुलगामाव जानाय दाङाबाजियाव सासे उदखारिया बुथारजादों। कलियाबराव मोसौ सिखाव फालांगिरिफोरजों मोगा-मोगि जानायाव 4 पुलिस मावख'गिरिफोरा जखम जादों। नगावआव पोषण अभियाननि बाहागो महरै अंगनबादि मावथिफोरनो स्मार्टफन राननानै होदों। नारकटिक कन्ट्रल ब्युर'आ मेघालयआव 1.6 कौटि रांनि ड्राग्स हमनायजों लोगोसेनो 2 सुबुंखौ खादों। 2024 मायथाइयाव मिजोरामनि जिरिबाम जिल्लायाव बुथारनाय जाथायखौ लानानै आरोबाव 2 सन्देह गोनां सुबुंफोरा हमजादों। बिश्वनाथ जिल्ला खुंथाया ननकेजापरिगुरियाव गं 307 नखरफोरखौ होखारनायनि नटिस हरदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। अभिजित बरगोहाया एशियान जुनियर उशु चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि अभिजित बरगोहाया 12थि एशियान जुनियर उशु चेम्पियनशिपआव ब्रन्जनि मेडेल देरहानानै हादरखौ गोग्गाहोनो हादों, जाय बावैसो चीननि वुशि सिटीनि जियांगयिनाव जादोंमोन। गेजेर हायुंआरि जौसाङाव गावनि रोंग'थि आरो थिरांथाखौ दिन्थिनानै 60 किल'ग्रामनि बाङाइ लिरथाय थाखोआव सान्दा बादायलायनायाव मेडेल मोननो हादोंमोन अभिजित बरगोहाया। मख'नो गोनांदि भारतनि जुनियर उशु हानजाया चेम्पियनशिपआव गासै 9 मेडेलफोर, 1 सना, 5 रुफा आरो 3 ब्रन्ज देरहानो हादोंमोन। जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव अपारेशन अखलनि गेजेरजों रैखाथि हान्जाफोरजों जानाय दाङाबाजिनि समाव सासे उदखारि बुथारनायखौ भारतारि रौनिया हान्जाया मिथिहोदों। बे ओनसोलाव अपारेशना दासिमबो सोलिगासिनो दङ। बे खौरांखौ भारतारि रौनिया हान्जानि सिनियर कर्प्सआ गावसोरनि मावख'आरि एक्स एकाउन्टआव फोसावदों। मख'नो गोनांदि बे जाथाया जम्मु काश्मीराव 3थि मख'जाथाव दाङाबाजि। मख'नो गोनांदि बे जाथाया थांनाय बुधबाराव पुन्च जिल्लायाव लाइन अफ कन्ट्रल एबा एलअसिनि साखाथियाव मोनसे गावलायनायाव अपारेशन शिबु शक्तिनि समाव 2 उदखारिफ्रा हाबफैनो नाजानायनि उनाव बुथारजादोंमोन। मंगलबारनि मोनायाव कलसियान गुलपुर ओनसोलाव मोगा-मोगि जागायजेनदोंमोन। अब्ला भारतारि रौनियाफ्रा सिमा बारनो नाजानाय मोनसे हान्जाखौ होबथादोंमोन। बेनि सिगां 28 जुलाइखालि श्रीनगरनि बायजोआव थानाय हरबान खाथिनि हाग्रा लिदास ओनसोलाव अपारेशन महादेवनि समाव मोनसे गोख्रों गावलायनायाव 3 पाकिस्तानी उदखारिफोरखौ फोजोबस्रांनाय जादोंमोन। थैनाय उदखारिफ्रा 22 एप्रिलाव जानाय पहलगाम गाग्लोबनायजों सोमोन्दो दङमोन। बिसोरनि गेजेराव सासेया सुलेमानमोन, जायखौ पहलगाम जाथायनि मास्टार माइन्ड महरै सिनायथि होनाय जादोंमोन। फारसेथिं गुबुन 2खौ आफगान आरो जिब्रान मुङै मिथिनाय जादोंमोन। मावख'आरिफोरनि बायदिब्ला 3बो गावथारजानायफोरा होबथाजानाय पाकिस्तानाव थानाय उदखारि आफाद लश्कर-इ-तैयबानि गोजौ थाखोनि सोद्रोमाफोरमोन। मोसौ सिखाव फालांगिरिफोरनि बेरेखायै पुलिस अपारेशनाव कलियाबर पुलिस थानानि सासे साब इन्सपेक्टरजों लोगोसेनो 4 पुलिस बिबानगिरिफोरा जखम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै कलियाबर पुलिस थानानि पुलिसनि मोनसे हान्जाया कलियाबराव मोसौ खावनायाव लोब्बा थानायनि सन्देह गोनां गंसे लाक्जारि गारिखौ नागिरनो थाखाय मोनसे अपारेशन खालामदोंमोन। जेब्ला पुलिसनि गारिया खाथियाव सौहैयो अब्ला सन्देह गोनां AS02 FR 5730 नाम्बारनि गारिया पुलिस गारियाव सौग्रावनानै खारखोमानो नाजादोंमोन। पुलिसआ गोख्रैनो गारिखौ होसोदोंमोन आरो जोबनायाव मिसानि साखाथि हायुंआरि राजालामायाव हमनो हादोंमोन। 2 मोसौ सिखावफोरा गारिखौ मोनहैनायनि सिगां गारिनिफ्राय बाज्रुमनानै खारखोमालांनो हादोंमोन। नाथाय पुलिसआ सामागुरि ओनसोलनिफ्राय मुमताज आली मुंनि सासे सन्देह गोनां सुबुंखौ खादों।
गारिनिफ्राय पुलिसा माब्रै मोसौ मैसो बोखांनो हादोंमोन। बेनि गेजेराव मासेया थैनायमोन। नगाव जिल्ला समाज अनसाय मावख'नि आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाना नगाव जिल्ला खुंथायनि गेजेरजों पोषण अभियाननि बाहागो महरै अंगनबादि मावथिफोरनो स्मार्टफन राननाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिया नगाव कालचारेल कमप्लेक्स अडिटोरियामाव जादोंमोन। नगाव जिल्ला कमिशनार देबाशिष शर्माया बिमा आरो खुदिया जौगानायाव बिहोमा होनायनि थाखाय आरो सोरखारि मावथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय अंगनबादि मावथिफोरखौ बाख्नायनानै बे हाबाफारिखौ बेखेवदोंमोन आरो अंगनबादि मावथिफारियाफोरखौ बिबान गोनां आदबजों स्मार्टफनखौ बाहायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव माननि आलासि महरै जायगानि एमएलए रूपक शर्माया बाहागो लानानै अंगनबादि मावथिफोरनो स्मार्टफन होनो थाखाय आसाम सोरखारनि हाबाफारिखौ बाख्नायनानै बुङो दि बेयो दिनैनि जिउ खुंनायाव मोनसे गोनांथार आगजु। उन्दै गथ'फोर आरो गोरबोआव थानाय आइजोफोरखौ जोथोन लानाया बाख्नायथाव होननानै बुङो। गग्रिजान दलनकाट नगाव नोगोरारि आरो पकिमरिया खौसेथि खुदिया जौगाथाय मावथांखि मावख'फोरनि सा 20 अंगनबादि मावथिफोरा एमएलए आरो जिल्ला कमिशनारनिफ्राय स्मार्टफन मोननो हादोंमोन। मख'नो गोनांदि फैगौ 7 साननि गेजेराव जिल्लायाव गासै 4003 अंगनबादि मावथिफोरा स्मार्टफन मोननो हागोन। बे हाबाफारियाव बेंगुरा सुबुंफोरनोबो बेसेन नाङालासे व्हीलचेयार, हियारिं एड्स आरो स्मार्ट केनबो होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव उफेरा जिल्ला कमिशनार देबाहुति बरा, जिल्ला समाज अनसाय मावख'गिरि भलानाथ पेगु आरो जिल्ला समाज अनसाय आरो जिल्ला खुंथायनि गुबुन गुबुन मावख'गिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। नारकोटिक्स कंट्रोल ब्यूरो एबा एनसीबी आरो गुवाहाटी आंचलिक इउनिटआ मेघालयनि सोनाब जयन्तिया हिल्स जिल्लानि जयनि साखाथियाव 1.95 किलोग्राम मेथाम्फेटामिनजों लोगोसेनो सानै सुबुंखौ हमनो हादों। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनाय बे अपारेशनाव सानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो हादोंमोन। हमजानाय सानैबो सानजा खासि हिल्स जिल्लानि लालपानिनि थागिरि। हमजानाय बिसोरनिफ्राय 1.6 कौटिसो रांनि आयेन बेरेखायै फेग्रा मुवा मेथाम्फेटामिनखौ बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनाय बायदियै बे कनसाइनमेन्टखौ मणिपुरनिफ्राय आसामनि सिलचरनि गेजेरजों मेघालय जानानै बांलादेशआव बैफोर फेग्रा मुवाफोरखौ दैथायहरनो नाजादोंमोन होननानै हमजानाय दायनिगिरिफोरा सिमान लादों। 2024 मायथाइयाव जिरिबाम जिल्लायाव बुथारनाय जाथायखौ लानानै नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि एबा एनआईए आ सा 6 नोगोरारिफोरनि मुगैथाव बुथारनायजों सोमोन्दो थानाय सानै सन्देह गोनां सुबुंफोरखौ खादों। आसाम पुलिसजों लोगोसे एनआईए आ दायनिगिरि सानै सुबुंखौ हमनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ मैनातल गामिनि लालचेरां हामार एबा रसहां आरो गुबुन सासेखौ दिलखौज ग्रान्ट होननानै सिनायथिदों, जायखौ आसामनि काछारनिफ्राय हमनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगाङावबो आइजलनिफ्रायबो तांग्लियानलाल हामार मुंनि सुबुंखौ खानाय जादोंमोन, जायखौ गाहाय फाव फान्दायगिरि महरै सिनायथिनो हादों। एजेन्सिया मिथिहोनाय बायदिब्ला लालचेरां आरो तांग्लियानलाल सानैबो मानसि बुथारनायाव गाहाय बिफाव लादोंमोन। एनआईएनि रिपर्ट बायदिब्ला बे केसआ 10 नभेम्बर 2024 मायथाइयाव मणिपुरनि जिरिबाम जिल्लानि बरबेक्रा ओनसोलाव 3 आइजोफोर आरो 3 गथ'फोरखौ लांखारनानै बुथारदोंमोन आरो गोथै सह'खौ बराक दैमायाव गारहरदोंमोन। बे जाथायनि उनाव एनआईएआ लालचेरांनिफ्राय गंसे मबाइल फन आरो मोनसे सिम कार्ड बोखांनो हादोंमोन, जाय सोलिबाय थानाय केस नाम्बार RC-15/2024/NIA IMP नि सिङाव सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि बाहागो महरै आनजाद नायगासिनो दङ। बिश्वनाथ जिल्ला खुंथाया ननखेजापुरि गुरियाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय गं 307 नखरफोरखौ होखारनायनि नटिस हरदों आरो थाबैनो आयेन बेरेखायै दखल खालामनाय सोरखारि हाखौ खालि खालामनो बिथोन होदों। मावख'गिरिफोरा मिथिहोनाय बायदिब्ला गं 307 नखरफोरा
ग्रेजिं फिल्ड एबा सोरखारि मोसौ गुमग्रा फोथार महरै मख'जानाय सोरखारि हायाव आयेन बेरेखायै थाफैदोंमोन। खुंथाया थाबैनो बै ओनसोलखौ खालि खालामनो थाखाय 15 सानसिम सम होदों। बेनि गेजेराव मानियाब्ला होखारनायनि हाबाफारिया जागायगोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि 10 आगस्त खालि फोसावनाय फोसाव बिलाइयाव गंसे मस्जिद आरो मोनसे गोथै फबग्रा जायगाखौबो बोखारनाय जागोन, जाय आयेन बेरेखायै दखल खालामनाय ओनसोलाव दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।